अ गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 10थि मिरु रोंग'सा सायख' आनजाद सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 4थि जिल्ला रोंग'सा सायख' आनजाद बर' मिडियामनि थाखाय बेखौ खालामनाय जादों। दा गासै आसामाव बर' बिजोंजों फरायनाय आनजाद लिरगिरि आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव क्लास 6निफ्राय लानानै 10सिम आनजाद लिरगिरि फंबाय बिनानावमोननि गासै फरायसा बिथांमोननिसिम बेस्ट अफ लाक जासिहरदों। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे क्वालिटि इडुकेसन मुभमेन्ट बेखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै हाबा मावनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो नुनो मोनदों। जोंनि बर' फरायसाफोरखौ क्वालिटि गोनां खालामनो थाखाय फारफ्रोम बिथिङाव आखा फाखा खालामनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय सोलोंथाइखौ सिगाङाव दोननानै हाबा मावबोदों। मानो होनबा सोलोंथाइया मोनसे हादोरनि बेकबन होननानै बुंदों, जायखौ सोलोंथाइ गैयाबा जोङो गासैबो बिथिङावहाय दावगानाया बा जौगानाया जोंनि थाखाय खोब साननो गोनां। दा दिनैनि मुगायावहाय सोलोंथाइ आरो साइन्सनि मुगाजों दिनै बयबो दावगादों आरो गाव गावखौ सासे सुबुं सम्पद हिसाबै दानानै लादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे मिशन आरो थांखिनि गेजेरजोंनो जोंनि बर' फरायसाफोरखौहाय फारफ्रोम बिथिङाव आखा फाखा खालामनो थाखाय गोख्रोङै दानि जे मुगाजों खारफाहोनो थाखाय कम्पिटिटिभ मुगाजों गावखौ बावसोमनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंबोदों। आरो बेबायदिनो जोंबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै उन्दैनिफ्रायनो आखा फाखा जाथों होननानै जोङो क्लास 6निफ्रायनो बे आनजादखौ होनाय जादों। दा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव एलिमेन्टारि सेक्सनाव 5200निबो बारा फरायसाफ्रा बे आनजादखौ लिरदों आरो क्लास 9 आरो 10 सेन्ट्रेलनि टेलेन्ट सार्च बेखौ 2600निबो बारा फरायसाफ्रा बे आनजादखौ लिरदों। दा बेजों जोंनि गासै फैबाय थानाय समाव सासे मोजां सुबुं सम्पद मोनहैनो हागोन। आरो बे एग्जामा आं पास जानांगौ बा सोरबा सासेया पास जानांगौ बा बेबायदिखौ जोङो साननानै होआखै। मानो होनबा बियो जाहैबाय बोसोरसेयाव जे सासे फरायसाया गावनि फरायनायखौ नैबे कम्पिटिटिभनि गेजेरजों एग्जाम माइन्ड खालायनानै नायनायनि उनावहाय गाव बेसेबां रोंखो, गाव बेसेबां बेबायदि आनजादजों बा बेबायदि मोनसे कम्पिटिटिभ आनजादजों गाव मोगा मोगि जानो हायो आरो इयुनावहाय बेनिफ्राय गाव माबायदि साखाफारा जानानै लानांगौ, नैबे मोनसे जोंनि फरायसाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनाय।